लोगोफोर दिनै नोंथांमोना जोंनि BTR इलेक्शननि भट साननाय हाबाफारियाव गोबां मानसिफ्रा गाव गावनि टिभियाव गाव गावनि मबाइलाव गाव गावनि बे गासै हाबाफारिखौ दोनथ'ना दिनै बिथांमोना नोजोर होगासिनो दं आरो दिनै आं नोंथांमोननो आरोबाव बे जोंनि BTRनिनो इलेक्शननि जाय भट साननाय हाबाफारिखौ आरोबाव नैबे 3:15 नोंथांमोननो आरो लाबोनाय जाय बेलासि सम जानाय लोगो लोगो जोंनि भट साननाय हाबाफारिया जोबनायनि हाबाफारियाव फैबाय नोंथांमोना दा नुनो मोनगासिनो दं 40टा सिटनि गेजेराव UPPआ 10 BPआ 19 आरो BJPआ 10 आरो गुबुनफोरखौ जेरै दतमायाव आरो UPPआ जेरै उन जालांगासिनो दं आरो मोन्नैबो समस्थियाव जेरै हाग्रामा महिलारिया देबरगाव आरो चिराङाव बे मोन्नैबो उन जालांगासिनो दं आरो देबरगाव चिरां जाय बेयो आवगायनि नागार उन जानायखौ जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि फारसे जों नुनो मोन्दों लोगोफोर दिनै जोङो बे रिजाल्टनि गेजेरजों जों सानदों सानसे नैबे जोंनि BTC एबा BTRखौ सोर सरकार बानायगोन ना ज' लोगो लालायनानै जों गोबां सुबुंफ्रा खौसेथिखौ लुबैदोंमोन जाहाथे बे बर'फ्रा ज' खौसेथि जायोब्ला अनलायनायाव फैगोन नाथाय गावखौनो गादि लुबैनानै एबा गावनो गोजौ मासियाव मोननो लुबैनानै बे थांखिखौ लानानै जोङो बेनिखायनो ज' जानो हायैनि खारना बेनो मानोना जों बयबो गावखौ गोजौ मासिखौ लुबैयो गाव देरसिन जानो लुबैयो नाथाय अनलायनाय खौसेथियाव बयबो समान जेरै इसोरा जोंखौ बयखौबो समानै अनजाना थानो लुबैयो बेसाय गोजोननाय दं नाथाय अन्धकाफोर बेनिखायनो जानांगौ दिनै बे रिजाल्टनि गेजेरजों समान जायोब्ला हयथ' ज' खौसेथियाव जों बेखौ बयबो गासै सुबुं हारिफ्रा जोंनि बर' हारिफ्रा खौसेथिखौ अनलायनायखौ जयै थानायखौ लुबैदों आरो गोदोनि समाव जेरै जाय उपेन्द्र ब्रह्मआ जेरै खौसेथि थानो थाखाय जों बयखौबो जयै ज' जानो थाखाय गुबुननि सिङाव नासयजानायनिफ्राय सोबख'जानायनिफ्राय उदांस्रि मोननो थाखाय दिनै बे बड'लेण्डखौ बियो उदां खालामनो थाखाय बड'लेण्ड रायजो लाबोनो थाखाय उपेन्द्र ब्रह्मआ सामोलसारदोंमोन आरो बे उपेन्द्र ब्रह्मनि फोरोंलांनाय माखासे फोरोंथि गुन गियानखौ लानानै जोङो सं दानो नांगोन नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव सोरबा गावखौनो गेदेर जानो लुबैनाय एबा बै हान्जाखौ बैसोआ बै हान्जाखौ बै मिथिं दावथिङाव बायदिसिना निन्दिलायनाय बखिलायनायखौ जों गोबांथार निउसफोरनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनायखौ गोबां माखासे सानसुमै गियानि मानसिफ्रा दुखु मोनखानो फैदों नाथाय नैबे रिजाल्टआ जानो हागौ ज' एबा समान जायोब्ला जाहाथे नैबे सरकारखौ जयै जानानै रायजो खुंनायाव साफ्रोम बर' फिसाफ्रा साफ्रोमबो बेबायदि गोजोननायखौ मोनगोन होननानै आं मिजिंथिदों अन्धकाफोर जों दा नुनो मोन्दों माखासे समान जानो नागिरनाय जानो हागौ BPFनिफ्राय माखासे उन जाबफिनदों आरो बेनिफ्राय माखासे UPPआ दावखोदों आरो BJPआबो दावखोदों दा जों गोबां मानसिफ्रा मिथिनो मोनो जुदि BJPआ जुदि बे सरकार दायोब्ला अब्ला बियो जों बै गुबुन हादरफोरनि बायदि गुबुन रायजोफोराव जेरै त्रिपुराफ्राव जेरै जाय त्रिपुराफ्रावबो गुबुन सुबुंफ्रासो जेरै बे रायजोखौ बेंगासिनो दं बेबायदिनो जोंनि बे बड'लेण्डआबो त्रिपुराफोर बायदि जागोन बेनिखायनो अन्धकाफोर दिनै जोङो बे निउसफोरनि गेजेरजों जों मिथिनो मोनदों दिनै माबायदि जाबोगासिनो जोङो अन्धग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनैनि बे समाव गोबां मानसिफ्रा दिनै जोंनि बे BTRनि इलेक्शननि बे जोबथा रिजाल्ट साननायाव जेरै बिथांमोना नोजोर होगासिनो दं बै समाव इलेक्शन केम्पिङाव गोबांथार जानाय लोंनाय सान्दुं अखा उन्दुनाय गासैखौबो मिथिनानै बिथांमोना गोबांथार बै समाव गिदिंबायदोंमोन आरो दिनैनि बे समाव सोर जेनगोन सोर देरहागोन बेनिनो रिजाल्टफोरखौ गासै रायजो राजाफ्राबो गाव गावनि टिभियाव गाव गावनि मबाइलाव नोजोर होगासिनो दं जों दा बे रिजाल्टफोरनि सोमोन्दै नुदों जेरै BPआ 17 UPPआ 13 आरो अन्धकाफोर जेरै BJPआबो 10 आरो गुबुनफोरखौ 0 अन्धका गासै फोथायगिरिफोर दिनै जोङो बे निउसफोरनि गेजेरजों जोङो जिउआव जों मा सोलोंनांगोन अन्धकाफोर जोंखौ बेखौनो फोरमायदों दिनै जोङो बे डेम'क्रेसि एबा जोंनि बे भारत हादराव थानाय जेसेबां रायजोआ मानो जोङो राजतन्त्र नङा माने गणतन्त्र बेनिखायनो जों साफ्रोमाबो जों भट होनो नांगौ आरो बेनिफ्राय जेननाय आरो देरहानाया बयनिबो थाखाय थायो जों दा माखासे आवगायनाय उन जानायफोरखौ उन सिगां नुगासिनो दं सोरबा आवगायफिनो सोरबा उन जाफिनदों जेरै BPखौ दहायनि समाव आवगायनाय नुदोंमोन जेरै 22टा 26टा नुदोंमोन दा 17टा नुबाय आरो बेनिफ्राय UPफोरखौ 13टा आरो BJPखौ 10टा नुनो मोन्दों दा अन्धकाफोर नैबे माखासे निउसफोरनि गेजेरजों आरोबाव नोंथांमोना अदालगुरिनिफ्राय जाय बिथां रिपर्टारा फोरमायहरगासिनो दं मानोना अदालगुरि माखासे रिपर्टारफोरनि गेजेरजों दिनै जों अदालगुरियाव सोर देरहाखो सोर जेनखो बे गासैखौबो जों मिथिगासिनो दं बेनिफ्राय अन्धकाफोर बेनिखायनो नोंथांमोना
नैबे रिजाल्टआ नाथाय दासिमबो जोबथा रिजाल्ट जायाखै एबा फाइनाल रिजाल्टआ जायाखै जेब्लासिम जोङो जानांगौ 4 आरो 5 बाजिसिमनि समावसो जों बे माखासे गोमोरखौ फाइनाल रिजाल्टखौ जों मोननो हागोन बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थाबाव नाथाय बेहायनो जोब्बाय होननानै दा सान बेनिखायनो नोंथांमोननो आरोबाव आङो नोंथांमोननो उननि रादाबखौ उननि बेबायदि फोसावनायखौ नोंथांमोना लाबावगोन नोंथांमोना नेना थाबावगोन आं मिजिं थाबाय गोजोन्थों